बड'लेण्ड बुब्लिनि सिम आंनि हामलायथि बावबाय आरो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि ओम सोदोबजों आङो जुरिजेननो सानबाय। दा जोङो बेहाय पर्बतजरा डिस्ट्रिक्ट हिसाबै गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि 1 इन्सि आसिगुर गावगासेबो जोङो हेरफेर जाया। गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जे नीति आदर्शखौ जे बिथोनखौ होलांदों पर्बतजरा हिसाबै जों बेखौनो फालियो आरो बेखौनो मानियो आरो अराय सम मानिलांगोन होननानै जोङो थिरांथा लादों आरो समायखिराबो लाखायो। दा बेवहाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बैनागुरि गामियावनो नैबे जे दिनैहाय जोङो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि प्रथम यज्ञ होजेननाय थावनि बे यज्ञ होजेननाय जायगायाव जोङो दिनैहाय समजुवा भाबै पर्बत डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार डिस्ट्रिक्टजों ज' लोगो लानानै यज्ञखौ जों होदों। दा बेवहाय जोङो गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुसुखायाव मान बावदों आरो बेहाय गुरुदेव कालीचरण ब्रह्म जेराव यज्ञ होदोंमोन प्रथम बेखौ जोङो 1906 होननानै मिथिगौ। 1906 सननि माघी पुर्णिमायाव प्रथम यज्ञ होदोंमोन आरो बेहायनो फणिभूषण चेटार्जीनि खौ लोगो लानानै फणिभूषण चेटार्जीया पुरहित जानानै गुरुदेवखौ बे जायगायावनो फोरोंलांदोंमोन। बे जायगानि उनाव गुरुदेवा गाव पार्सनेलि बै काजिगावनि जेनाखि बोरसोरा खाथि बोरसोरा गामि खाथि बरखिलायाव प्रथम गावनि आखाइजों यज्ञ होदोंमोन। बेहाय माखासे घटना दं जे नैबे जायगायाव जों नुनो मोनो जे मोननै अन्थाइ खाम्फा दङ। बे अन्थाइ खाम्फाखौ जोङो फरायनानै बा मानसिफोरनि खुगानिफ्राय मिथिदों बेहाय सानै गथ'खौ सेंग्रा सिख्ला हाबा होदोंमोन। बे सेंग्रा सिख्ला हाबा होखांनायनि उनावनो सेंग्रा सिख्ला सानैया रुंसारि जालांदोंमोन आरो बे रुंसारिनि जादोंब्लाबो बिसिनि नामै मोननै जे फाख्रि दंफां आरो धप बिफां बे मोननैखौ हाबा होदोंमोन। बिसिनि बिफाफ्रा सासेनि बिहाव जाबाय सासेनि बिफा जाबाय। बे दरनि बिबिआइफ्रा बेहाय माबा होदोंमोन हाबा होनायनि बे फाख्रि दंफांखौ हाबा होदोंमोन। बेहाय फुरा जानाय लोंनाय अमा दाउ बेदर जौ ना बेहाय फुरा 7 दिन बिसोर जानाय लोंनायजों फुरा बेखौ माबादोंमोन आरोखि फालिदोंमोन। दा जों मिन्थिनायाव जोंनि आयदायाव जों जेखौ मोनो बे आयदायाव जों बेखौनो मोनो जे बे समाव बाथौ धर्म बाथौ सिबियारि जोबमोन बे जायगानि मानसिफ्रा। बेखायनो बिसोरो बाथौ बा मोदायखौ बिराद फालियोमोन बा मानियोमोन। दा बेहाय बे जानाय लोंनायजों फालिखांनायनि उनावबो बिसिनाव मोनसे गिनाय भाब थादों। गिनाय भाब थानाया बे समाव सरनिया लानो थाखाय सरनियानि जेनाखि माबानि शंकरदेबनि सरनियानि जायनाखि माबामोन गुरुफोर बिसोरो बे बैनागुरि गामियाव हाबनानै बैनागुरि गामिखौनो गासिबो सरनिया बैष्णब धर्म लाहोजोबनो नागिरदोंमोन। बेखौ मिथिनानै गुरुदेव कालीचरणआ प्रटेकसन खालामनो नागिरदोंमोन। खारन बे गामिना गिनाय हाबबायमोन जे जों थैजोबसिगोन बे बाथौ धर्मखौ लानानै जों थैजोबसिगोन आरो जिहेतु जोंखौ बर'फोरखौ कुनु हारसाफ्रा बा बाङालिफ्रा बा गुबुन जाथिया जोंनि जानाय लोंनायावबो बिराद हेंथा होदोंमोन। जोंखौ जानोबो होआ लोंनोबो होआ गावसिनि दैखौ सिने लोंहोआमोन नालाय थाखा फैसाखौबो जोंजों लेनदेन खालाया नालाय ओंखायनो बर'फ्रा सरनिया धर्म लानांसिगौ होननानै बे गामिनि मानसियाबो सानखांबायमोन। बेखौ प्रटेकसन खालामनो थाखाय गुरुदेबा निस्सय बेहाय फैदों लाबोदों। ओमफ्राय चरण मण्डल होननायखौ कनभिन्स खालामदों। चरण मण्डला गावनिनो लोगोमोन नालाय बिजनेसनि लोगोमोन फालांगिनि लोगोमोन नालाय बेखौ लोगोजों गावजों सानैबो शिबनारायण परमहंसनि जेबनि जेनाखि सारनित क्रिया बेखौ फरायनानै गुरु तत्वखौ बे जोंनि ज्योतिषुरु पुर्ण ब्रह्मनि जेनाखि तत्व बेखौ मिथिनानै बिसोर बेहाय गोसो होदों। आरो बे समाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मखौ धर्म फोसावनो थाखाय रावबो जायगाखौनो होआखैमोन। यज्ञ होनो थाखाय रावबो जायगाखौनो होआखैमोन। खिन्थु नैबे चरण मण्डला गुरुदेबनो आं दं आं होगोन आंनि बारियाव नों यज्ञखौ होगोन सोर मा खालायथों बे धरनि जित लानानैसो होदों। खारन बेनाव सिलायबो दंमोन मैदेरबो दंमोन गराइ दंमोन बिराद माबामोन जददार नालाय बेनाव दंमोन। ओंखायनो बेनि खोथाखौ रावबो दाननो हायाखै। थेवब्लाबो दस्रा दस्रिहा बाथौ धोरोमनि बा दस्रा दस्रिया बेखौ बादा होदोंमोन। बेहायनो सिलाइ गावफुंलायनाय जादों होननानै खोनादों जोङो। सिलाइ गावफुंनानै जाय अफस खालामदों बिसोरबो खारहोदों होननानै जों खोनादों।
बे हिसाबै गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ प्रथम बे जग्य होजेननानै बेखौ बे गामिखौ बासायदों। खारन बेनि उनावनो बे जग्य होनायनि उनाव बेहाय खुनु अलखद जायाखिसै, बेमार आजार जायाखिसै, मोदाय दावदाय नारनायाबो जायाखिसै। बे दिननिफ्रायसो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ गावनो निजे आखायै माबायाव बरखिला होननाय जायगायाव जग्य होदों। बेयावबो खोथा दं। दा बेहायथ' साक्सेसफुल जाबाय नालाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जग्य होनाया साक्सेसफुल जाबाय। बे बेमार आजारबो जायाखिसै, मैदेर गरायाबो नाराखिसै। बेहायबो मैदेर गराय माने बे मैदेरबो दंमोन, लख्रा मोसा मुफुर दंमोन बे गामियाव। बिसोरबो जेबो नाराखिसै, जेबो अनिष्ट खालायाखिसै। बेहायनो बेयाव साक्सेसफुल जानाय नुबाय। बेनिफ्राय दस्रा जमिदारफ्रा दस्रा जेनाखि गोदोनि जददारफोर बिसोरो होनबाय बोरसिरार गामिनाबो, नों जुदि बरखिला गामियाव जुदि नोङो जग्य होनो हायोबा होमबासो जोङो नोंनि धर्मखौ लागोन, नङाबा जोंनि नोंनि धर्मखौ लाया आरो नोंखौबो जोङो बिराद गिदिर पानिशमेन्ट होगोन, नोंबो जोंनि जायगायाव थावरिनानै थानो हानाय नङा। बेबायदि समायखिरा बेबायदि बादि नांलायनायनि उनाव बे गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बरखिलायाव बे जग्यखौ हैदों। बे समाव बेहाय लख्रा मोसा मैदेरबो दंमोन, थेवब्लाबो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बेयाव साहस लानानै बेयाव जग्यखौ हैदों। आरो बेहाय जों खोनानो मोन्दों बे लख्रा मोसा बा मैदेरफ्रा बे जग्य होनाय सेर सेर थानानै आथिं खबजोबनानै आथिं खरायनानै दलरसो खोनासंदों। दा बे दलर खोनासंनायाव बे साक्सेसफुल जाबाय। बे साक्सेसफुल जानायनि उनावसो गुरुदेवखौ गुरु हिसाबै मानिबाय आरो गुरुदेवनि बे ब्रह्म धर्मखौ बयबो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ प्रथम बे जग्य होजेननानै बेखौ बे गामिखौ बासायदों। खारन बेनि उनावनो बे जग्य होनायनि उनाव बेहाय खुनु अलखद जायाखिसै, बेमार आजार जायाखिसै, मोदाय दावदाय नारनायाबो जायाखिसै। बे दिननिफ्रायसो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ गावनो निजे आखायै माबायाव बरखिला होननाय जायगायाव जग्य होदों। बेयावबो खोथा दं। दा बेहायथ' साक्सेसफुल जाबाय नालाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जग्य होनाया साक्सेसफुल जाबाय। बे बेमार आजारबो जायाखिसै, मैदेर गरायाबो नाराखिसै। बेहायबो मैदेर गराय माने बे मैदेरबो दंमोन, लख्रा मोसा मुफुर दंमोन बे गामियाव। बिसोरबो जेबो नाराखिसै, जेबो अनिष्ट खालायाखिसै। बेहायनो बेयाव साक्सेसफुल जानाय नुबाय। बेनिफ्राय दस्रा जमिदारफ्रा दस्रा जेनाखि गोदोनि जददारफोर बिसोरो होनबाय बोरसिरार गामिनाबो, नों जुदि बरखिला गामियाव जुदि नोङो जग्य होनो हायोबा होमबासो जोङो नोंनि धर्मखौ लागोन, नङाबा जोंनि नोंनि धर्मखौ लाया आरो नोंखौबो जोङो बिराद गिदिर पानिशमेन्ट होगोन, नोंबो जोंनि जायगायाव थावरिनानै थानो हानाय नङा। बेबायदि समायखिरा बेबायदि बादि नांलायनायनि उनाव बे गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बरखिलायाव बे जग्यखौ हैदों। बे समाव बेहाय लख्रा मोसा मैदेरबो दंमोन, थेवब्लाबो गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बेयाव साहस लानानै बेयाव जग्यखौ हैदों। आरो बेहाय जों खोनानो मोन्दों बे लख्रा मोसा बा मैदेरफ्रा बे जग्य होनाय सेर सेर थानानै आथिं खबजोबनानै आथिं खरायनानै दलरसो खोनासंदों। दा बे दलर खोनासंनायाव बे साक्सेसफुल जाबाय। बे साक्सेसफुल जानायनि उनावसो गुरुदेवखौ गुरु हिसाबै मानिबाय आरो गुरुदेवनि बे ब्रह्म धर्मखौ बयबो स्रा फारि फारि लाजोबनो हमबाय। बे धरनि जोंनि गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि धोरोमा बेबायदिनो बयनावबो गोसावबाय जे मा खालायामोन, बोरै जायामोन, बैनागुरियाव सावनायाव बोरै जाखो, बैनागुरि गामिया बोरै रैखा मोनखो, ओमफ्राय गुरुदेवा बरखिलायाव जग्य होनायाव बर'फ्रा बोरै रैखा जागोन बेनि फरमुलाखौ मोनबाय। बेनिफ्राय बेनि धोरोमखौ फारि फारि लाजोब्बाय। बेनि उनाव आरो बियो माबायावबो 7 दिन 7 राति बे जोंनि सांमोनदा थिखाय सांमोनदा होननाय नास्राय बिलायाव 7 दिन 7 राति जग्य होबाय। बे धरनि जग्य होनानै जों बिदिनो ब्रह्म धर्मखौ सारा जोंनि आसाम बेंगल गेजेरावबो फोसावनो हाबाय बियो आरो फोसावबाय। दा गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जेनाखि जों मिथिनाय एसे एनै, दा बेनि मावफारियाथ' मेरला दं, गोलाव दं। बिराद बे राजनितियावबो खामानि मावदों, पलिटिक्सआवबो खामानि मावदों। बेनो प्रथम पलिटिक्सआव रुपनाथ ब्रह्मखौ नों मन्थ्रि जानांगौ होननानै मन्थ्रि जाहोदों। प्रथम बे साइमन कमिसन थानानै बर'आ बोरै रैखाथि मोनो बेनि फरमुलाखौ लाबोदों। जोंना खथा मोनामोन, राजनितियाव खथा मोनामोन, एमएलए एमपि जानायनि पन्सायतआवबो मेम्बार जानायनि खथा गैयामोन, रावबो मोनामोन, डेभेलपमेन्टआव जेबो मोनामोन। गुरुदेबानो लाबोजोबदों बेफोरखौ साइमन कमिसनाव मेम'रेन्डाम होनानै। आरो बेनिफ्राय बर'नि पान्डुलिपिखौबो बे लिरलांदों। 126टा जोंनाव जेनाखि आयेन कानुन बर'नि पान्डुलिपि लिरलांदों। आरो रुपसियाव थांनानै गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोंनि बर' जाथिनि कालचार, दख'ना गाननाय, जि दानाय बेखौ देखायहैदों। खिन्थु बियो जों मिन्थिनायाव गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ जोंनि ब्रह्म धोरोमाव खुनु गुफुरल' गाननांगौ बिदि होनलाङाखै। बियो रं बिरंनि दख'ना गाननांगौ, दख'ना दानांगौ। आरो जोंनि बर' मानसिया कारपेन्ट्रि न' बां लुनायखौ सोलोंनांगौ।
कारपेंट्रिखौबो सोलोंनांगौ गासिबो बिथिङाव बे गासिबो जोंनो फर्मुला बा नियम कानुन बा जोंनो मा होनो जोंनो माबा होलाय बिथोन होलांजोबदों जों बोरै पलिटिक्सआव हाबनांगौ पलिटिक्सआव ब्रह्म धोरोमा पलिटिक्सआव हाबनो हायो ना हाया हानांगौ हानाङा हाबनांगौ होननानै बे गावनो पलिटिक्सआव हाबहोदों माबाखौ रुपनाथ ब्रह्ममोनखौ आरो जोंनि ब्रह्मआनो प्रथम IAS अफिसार जानाय IFS अफिसार जानाय डाक्टार जानाय इन्जिनियार जानाय गासिबो जेनेबा बे गामिनिफ्रायनो प्रथम नाम जादा हिन्जाव जेनेबा जेवारि जुलिसोना नीलेश्वर ब्रह्मनि गानाव हाबजेननाय बे गामिनिनो सिख्लामोन बियो बे गामिनिनो नामदांखा बैनागुरि गामिनि दा सिख्लाफ्राबो जोंनि पर्बजरानिफ्राय नामदांखा जादों गायकफ्राबो जोंनिफ्रायनो गासिबो बुंनो थाङोबा गुरुदेबनि जायनाखि शिष्यफोर गुरुदेबनि थाखायसो बर'आ दिनैहाय मोखां नुदों बा दस्रा हारि माहारिनि सिगाङाव मोखां दिन्थिनो साहस मोनदोंबा दिन्थिनो हादों नङाबा बेखौ जोंखौ म्लेस होनोमोन असुर होनोमोन माब्लाबा जोंखौ दानब होनोमोन माब्लाबा जोंखौ असुर होनोमोन माब्लाबा जोंखौ ट्राइबेल होननानै नासयदोंमोन बेबायदिनो अनेक नासयनायखौ गुरुदेबा जोंनो लामा होलांदों आरो बे मोनसे खोथा जे गुरुदेबासो ब्रह्म धर्मखौ फोसावदों होननानै जों गोरायै बुंनो हायो मानोना शिबनारायण परमहंस देबा ब्रह्म धर्मखौ नोंसोरो लानो हागोन होनदों बा ब्रह्म टाइटेलखौ लानो हागोन होनदों थेवब्लाबो जों मिथिगौ जे जेरैहाय बौद्ध धर्मखौ गौतम बुद्धआ जेरैहाय बियो फोसावदों बेनिफ्राय बौद्ध धर्म जादों जेरैहाय जिसु ख्रिस्ट' टाइटेलनि जिसुआ ख्रिस्ट' टाइटेलजों खृष्टान धर्मखौ फोसावदों खृष्टान जादों हजरतआ महम्मद माने मुस्लिम हजरत महम्मदआ मुस्लिम धर्म लादों बे धरनि जोंनाबो गुरुदेब कालिचरण ब्रह्मआ आरो जेरै जैन धर्म महावीर जैनआ